नै जों दायो ना सारनो थांनो नागिरदों लोगोनि बिखुनजोनि न'आव आरोना नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय नै जास्ट फुख्रिसिम थाङो बिष्णु बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय जों दायो फुख्रियाव ना सारनो नागिरदों नैबे फुख्रियाव आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओइ सारनो नागिरदों मोनथ'वाखैनो माने मानै मोनबाय आरो ओमफ्राय मोनबावनांगौ दं बिदि सेरसे जानायखौ सारगोन नाया एसे समावनो गिदिर गिदिरथार बै फारसेखैसो सौदोंलायमोन आं दानि मासे बारबाय माथो नोंथांमोनाबो ना जानो गोसो दंबा माने न'आवनो माने फुख्रि जावनानै लानो हायो आरोना गोसोबायदि ओमफ्राय ना फिसिनानै फाननोबो हायो ओमफ्राय जानोबो हायो आरोना सेरसे सेरनै जानाय बा बिदिनो आधा केजि जानायसो बानायनानै फाननो हायो बिजनेस खालामनो हायो आरोना बे आरो फुख्रिया एसे गिदिरानो आधा बिगासो जागोन ना दङ मोनथ'वाखै माने फुख्रिया एसे गिदिर नालाय सारनायाव मोननो नागिरा आरोना फुख्रि जिं जिं मैगं थासुमलि गय बेनिफ्राय जुखाम लाफा बिदि फोनो हाजोबो नै मोनदों र' थांगासिनो आं नैबे जेंसिखौ होनाय जायो हराव माने सिखावफ्रा माने जे सारबाबो मोनैनि सेफटि आरोना फुख्रिया सेफटिनि थाखाय नैबे जेंसि होनाय जायो ओमफ्राय ना गिदिर गिदिरखौ सारना लांगोन माथाम जाबाय नै बियो कमलकाट मानै ओमफ्राय नै गासिबो मोनलायबाय मिरगा बेयो कमल बिदै दंलै दं कमलकाट बिदै दं बिदै आधा केजि जाबाय नै बे मासे बे मा बुस्थु मिरगा गोदै जायोलै बिदिनो बिरादनो बरियानो मिरगासोब्रा गोथाव इयो बिदि हगाराना आङो बिदि नाखौ जेसेबां फैयो लागोनसै आं फिसाबाबो गोथावथार जायो बे सब जायो खि गारनानै बेयाव बिदै दंखोमालै नै जाबाय लाबोबाय सारनानै सेरसेसो बारा जागोन लोंस्रोनोसै जुमाय गिसिजों बरिया आइलानि न'आवब्रा बिखुनजो न'आव मासे मानै माथाम माब्रै माबा जाबाय मोनसे फुदुंखानायसोमोन नानि सयथा मिरगाया बिराद गोथाव जायोलै जानो जायोब्रा एसेनो ओमफ्राय मा नांगौ बे जमा खालामगारोब्रा दैखौ माबाखा ओइ आख्लाय फाइनालि गोदानाया जाबाय नै मानै गोदाखांबाय नै मासे ओमफ्राय नै आइया सायगासिनो ओमफ्राय नै माबाया सालथाया गोदागासिनो फाइनालि इयाव मासे मानै माथाम माब्रै माबासो दंबावो माबानि बारा दं
बिदै कमल काटनि दाखालि खारैनि न'नि गोदानायनि मा खालायनोसै माइ सौनाया बेयाव बेसेबां लाखोथाय मैगङाबो ना बिदै ओइखालिनोथ' कमल काट बिराद बिदै बिदै बरिया गोथाव फ्राय एवना जानो नैबो बिदै ओमफ्राय नै गोदाखांबाय नै आराम हाख'दों फाइनालि सायखांबाय नै बेयो बिबु जाबाय बिबु एवसिगोन ओमफ्राय नै इयो एसे सास'जोब्बाय आरोना थुख्रा थुख्रि दानसुला दानसुलि खालामजोब्बाय नै ओमफ्राय एवफ्रामसिगोन माने हेल' गाइस फाइनालि एवबाय नै नोंथांमोना नायनानै जाबाय नै नैयाव दंमोन माखासे ओमफ्राय नै एवबाय आरोना रुटिया जाबाय न'आव बेखौ जानो गिनांगौ बरिया मा फ्राय होनोसै इंलिश फ्राय ना खिखौबो एवबाय नै जों बिराद गोथाव जायो जानो ओमफ्राय गालथाव बिबु एवखौबो थानाय नै ओमफ्राय नैबे आइसा माबा बायदिसिना बिदिनो दा बरिया जायो आरोना जानो फेन्टास्टिक जायो नोंथांमोना मालाबा एवना जानाय नायदों बरिया